사자 개 그탈 그걸 어머니 지리 못할 것들 봐 보더니 가시아 뭘 먼저 호마할 개 그탈 땅거 이리 그 가는 소소마 동나 이리 비노 비니방 모스도 가야니 마탄이야 다 어렵거래 라이브 오 비니방 산이 보이카하 바에 간스리카하 만자 바리나이카하 너 룰 강게 봄 그노디노 사마이야 비니방을 다 나리디 보하이케 안그르나 모하이케 스마바타이나 때 어르비시나 때그 가르젠 아니 불법업다 사람 발라공브리노 소틱 무이도 카이나 동나 발라공브르 그 가이시알로 이렇게 팽공나 뭐고도 디노사이야 소도 가르젠 티샤 코미티 코미티 को रूल 리모테 마솔레나 시니 공나 강케 사기링나 시니 공나 양케 레바르나 수자코 조마이타 호라케 보노 나이요 때승 마토니 드라바보 나월 파스 카이오월 보노 사기마이타 केके बाइको कहाँ साखी माउ ता साखी खाइतो पगो काय हो न साखी खाइतो पहाइनो साखी मा तु माना अमा हाइनो सिरु होदा के नाइयो निनि दुखुङो सालांथ बानिनि संसार हालांथ निनि मा भानो जतम खाइमांथ निनि अदर भविष्यदेबो रखाता बिसुन बासालांथ अमनो जे कुंथाइ बारानिनो जार जार समा रक्षा खाइना आंनि जेनेरेशन बर' बिबाङै उपाय खायरवानि अदूर भविष्यत बर'नो समाजनि दाबिसना अदूर भविष्यत बर'नो समाजनि थंजोबना खायहोनो हदा साथारो निरनि अदूर भविष्यत निरनि लाइफ हाइसि बायनि हा ना उतला ताइसासिना वाफालदो बालना ना सिलुंदो थांसिना हयतो सिलाइफियो प्रतिमिनाबा बोमरा गुरिनि उलांदा न बाहाय खेबो मुभितो खायना न हाइसि हदा साथारो बा कमिटि संसाथारो टिचार संग बोसोरजे उद्रबाव फाइना 10 बोसोर करे फाइनाय न बाहाय के सेकेन्ड डिभिजन मारनाय बर आब्राम सिराजदा खाय बुखकस द खायसि बर फोरों हो तागलाय एत जन ते खाली एत जन बा सेमा एत जन अमा हायके बर दारिगे नाबो फोरों दंमानि बरने अबिसि कमाना हायबांजों पुलिस के दंथाय सिरिबु गार्जियन बा कमिटि टिचार फरायनायजों और न'आव फायखांखे डिसप्लेनि मते मासलेना जे बराव बुंदो मासलेना दिनै बाक्सा मबाइल माथुया बा मबाइल लगे माथुया कहे और फाइ टचार फायखांखे जों साराव मार होजाना अमहाय तेबो बसकांगो साइ थांबायजा बाक्सा स्टुडेन्ट अन्यान्य स्कुलाव पढे सौनु अभ्यास खाइफैजा बर सार आरो सौनुले दंमाया हाइसि होनो के बरसुन बाहायके नाना बाइकबो सिंगाय मारहना रुलनि बायरे जबनि साजिनि केबो मा खाया नोंनाव थांफ्र सुथि थांफ्र सानो गासै बिसे दंना जरा बुफायाव फाखालाय खाबायong निबो साला बाओ बाय निबो साला अमा हायरो सानो नौ साइसे जरा और तंत्र बाओ परेना बरम सावि मा खनारना अमा हाय डिसिप्लिन अमा हाय निनि ओ हेडमास्टर फाके बाहायके रेसपेक्ट खायना बा मा फानो बाहायके मर्यादा रना निनि ताथु अग्रानो बाहायके माखाने कुसुबाय बाहायके दंना बोतलो कोइनो त थुम फुंगाना निनि तो नव बाहायनो तो हुरदि बा नव खारदि साप्राय सौरदि अमाके मा फुंना ते बा गाजे थाने कोइलो अरब साथा प्रसानो सौमुय होसौनि वालाय
우르무르 가게 우스라이디 멘테 보니 오이너로 공탕나 보니 디안 알라간 타나 라치문 파이나 그상바이마 호나 보리로니 그상바이마 사나 니니 농파로니 바 사트라이트 소로니 마트 후로니 마이니 수로니 대우 수도 보리와니 시니야 릉자 시자 거 통장 망나 오늘 승조도는 보리나요고 보리나요고 두코망나 디노로 아트로블라이 스쿨로 마스터 빠조나워 지리 공탈바라 커럽을 때 커럽사 보치긴자 뭐 별라이라지 싱차지니 돌아가라이자 만에 온고 모습에다 하이방이 지금 라지 타이로 뜨가 이제 동포타 우리 사만어 자라 사건으로 사만어 콘솔바이 그나왜 그 카오수의 물도 나오이 막보에나 승 어려워 어이너도 바조나 아니 또 바카이샤 커럽사 보스니 타니 속 맞는 자 따로 컴피티션 중 जुद्दो अमा जुद्दोकालीन तत्परता निरबिताबो जुद्दोकालीन तत्परता सोलेतो दाव बाय सेबाया सिलाइबा थांबाया कलम इजोर बाय जुद्दो कम्पिटिशन माबासाना जेजाफानो बैसाय रोजाखौ जेजाफानो बैसाय सिजाखौ अमाहाय मांना बनसों हदा समाय दाङो दैबो हा हदाबो सारनो बाकुंथाय बाराबो सारनो जे दाबो बे ससुब्रिनि फाइ दंना बर' नंजोबतोनो सेकेन्ड डिभिजन मावो बोसकाङो जबतोनो नखंनोजों सारलांथों देबो गुसुखौ फानावबो साय खालामलांथों अमाहाय गनसिजों नायो देबो गायसा आंनि गतना आंनि अभिज्ञता आं आफोरनिबो मयानि पान्जायफ्राव सिनि मयानि खरब साफान आफोर थायाखौ उद्रबा उद मात्र all subject बैसो 35 नाम्बार सि बनो आंखौनो मतेखे और बर्ती खाय फैले हा बसानि गरजंनि गुरु बनो बर्ती खाय फैले हा आबानि बखा गुलुइ दङो वाना मानि बाहायना मोखांदे बायना आं पासायखौ बर्ती खाय आथ्रब्लाव बर्ती खाय पास खायनो खायने आजका आनि पासायनि मोखां सेस हाय हुनि दंमानि मतायनो खुनुसारु बलि बाङो जखते 2 मास बरखे छुट्टी रहदामा छुट्टी रहदाखैनो जों सोंसमा आनि निजे तो सुया तफानो गबाय गके सुनोमा अमहायखे फोरोंजाखांखे गायखे फोरोंजाखांखे आं अनपि स्कुलनो सेकेन्ड डिभिजन फनाव पास खायमा खामो ओसा आनि बखा कियाव थाङो अमानो से होदा नायो बैसाय नाम्बार कम बैसाय फेरि हुखे जे बखा दुख नामो लुथै गलायो हारि बाङो जत गार्जेनाव सोंना साथारनाय आर फरायनायावबो सोंना साथारनाय अरनिबो जों किसा निरवनि बाङै जोंबो खाब्रोनाय अमसिगावखे सद सोंसिनि खाब्रोना बाय जाया निरवनि सहजुगिता मायाखलाय निरव फरायनायाव दुखना फरायाखलाय गार्जेनाव जोंनो साहाय्य खायाखलाय कोनो दिनो सामजायानाय दाबो बुसकाङो अरनियाव जागा दला सारमाना होनो बेलायखे गर्ब मयमा खातरर खलायबो फरायनाय दंखे जायाना पास खायनायाना जागा दला सारबो पास खायनायाना फरायमानि हायाखला फरायमानि हाबि दाबो जों आप्रान चेष्टा खाय हदा जत सिबायखेना धर्मगढ़ आसखा आगरतला रास्ता रोगो खायखाजों हदानि तरफ থেকে उत्तर बाउथनो जागा दला साब फोरोंनानै परिखारनि होनो दाबो बसकाङो ताक थांनाय सेसगिरि माहा तफाजों चालु खायमानिया ताकलाय बसकाङो होथे जागा दला साररनाय आबा जागा दला साररनाय परेथायाव तांमै जादि
কাহাকে পরে দি অবশ্যই মাথায় কতর বাবা হইয়া থাই जों হদা খুলসাই দङ চিনি যে তাব 144 जना তাব দ্রব আউট ফাইনা দে বসকামো তে খরসা খরমনি ফাইখলা বড়নি বামো जों তবাই সাখাইনাই তা অর যারা বড় তিন জানি নব जों সাধনা খাইও দিরাও पास हार मांगथों जत्तनो पास थें मताय गथर बाबु गरे थानिया हदानि तरफ थेके बा सागबाय थांनि तरफ थेके खुलुसारो आनि क किसी से साबानो अरनि मसय रखा जय बाबुरिया sini hadaनि bubagra hodakra sabang kabang mana hoda di bisio tan tong di bisio di sini coaching center itu managing committee by jagai और ini ulang mana pandawa phai masa khaiye sini selalu di profesor desa awal ini naik doni সম্পর্কের ভাবে করে ফেলে দিয়ে আইই বকরা মত কক তারা হা এবং সংসংনাই জিনিস রাই খানাইলো বড় পাইওইনো ওয়াসগই বড় বড় পরনাই সাক্ষারনাই বড় সঙ্গ সঙ্গ পারিতাবক সরকার থেকে সে পর্ব ওইটা সাকাই যাচ্ছে যারা সেকেন্ড ডিভিশন মানাই থানে বছর Perlotas sokat ya panai, angkot dibangai jara orang Yapan itu bangai kalau orang ada di ke tempat dibangai angkot orang sering lah kena, kalau Eke pila sekarang sini ha